जोङो जे बे अन्थाइबारि गोदान अन्थाइबारि हादाना जोङो दाखालि जे जोंहा EM सारनि आखाइनिफ्राय जों हानि पाट्टा मोननो हादों जों बिराद खुसि आरो जों नै दिनै UPPL सरकार BTR गभर्नमेन्टनि जोंहा चिफ प्रमोद बर' सारनि अननायाव आरो UPPL सरकार BTR नि लेन्ड डिपार्टमेन्टनि EM रन्जित बसुमतारी सारनि अननायाव आरो लोगोसेयाव जों बिथांमोनखौबो साबायखर बावगोन जोंनि सार्कुलनि जितु सार्कुलार SDC सारनि अननायाव आरो मण्डलफोरनि अननायाव जोङो 2008 सननिफ्राय जुजिनानै जोङो नै दाखालि 2024 सनाव जेनेबा जोङो हाखौ बिथांमोननिफ्राय जों पाट्टा मोनदों आरो जों बिनि जा बिराद गोजोननाय दङ थारमाने जों दिनै बिथांमोनखौ जों ओरैबायदि साबायखर बावहरदों जोंनि गासै अन्थाइबारि रिजार्भनि जानानै बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर बावहरदों जोंनि गोसोनिफ्राय आन्तरिक बिथांमोननो जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों हाजार हाजार साबायखर बावहरदों जाहाथे बिथांमोना बेफोरबायदिनो जोंनि निबुनुवा बा हा गैजायै गासै सुबुंफोरखौ मोजाङै मोजां जाहाथे मावफुंलांथों आरो जों लुबैयो जोंहा UPPL सरकारानो थानो नांगौ आरो UPPL सरकारखौ जों गासैबो बासायनानै लाखिनांगौ आरो UPPL सरकारा थायोब्ला जोंहा गोबां खामानि मावनो गोनां जि खामानि दङ बेखौ बिथांमोना मावफुंलांगोन ओंखायनो आं बेखिनिखौ बुंदों आं बेखिनिखौबो बुंबावबाय UPPL सरकार जिन्दाबाद UPPL सरकार लं लिभ UPPL सरकार वेलकाम गामिनि जानानै आरो दा जोङो UPPL सरकारनि जोंहा BTR नि मानाव गेदेर चिफ प्रमोद बर' सारखौ जोङो गामिनि रायजो राजाफोरा ओरैबायदि साबायखर बावदों गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे बिथाङा बे सरकारावनो थाबाय थाथों आरो बे सरकारखौनो बिथाङा सलायलांबाय थानो मोनथों जों बेखौ अनुरद खालामदों आरो जोंनि रायजोफोरा बेनो जोंहा बिराद फुरथि जे बिथांनि अननायावनो जोङो दिनै हानि पाट्टाखौ मोननो हाबाय जों चिर जीवन बे हायाव जोंहा जिरायनो हानाय गोहोखौ जोंहा बिथां मानाव गेदेर प्रमोद सारा जोंनो होबाय आरो जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्राबो बे हायावनो जोबथा लामासिम सलायलांनो हानाय गोहोखौ जोंहा जिहेतुके प्रमोद बर' सारा होबाय नालाय जों बिथांनो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरदों 165 अर्थात 165 घर 165 घरल' नङा जोंहा माखासे थालांबावदो बे उननि खोथासै खिन्थु प्रथम जोङो मावनाय हाबाफारिनिफ्राय दिनैसिम नैबे समसिम जोङो UPPL सरकारजों लास्ट नाजानायनि गेजेरजों जोङो माखासे UPPL सरकारनि मावथिफोरनि गेजेरजों कर्मचारिफोरनि गेजेरजों गेदेमाफोरनि गेजेरजों जों बे जिथुनिखि गोदान हा जोंनि रायजोनि न'खरफोरनि सिङाव जोङो मावफुंनानै होजाबाय आरो बे मावफुंनाय लेखा जोङो टटेल 165 गिरि जाग्रोबाय बेखौ जों थांनाय बेसेबा तारिखमोन ओइदिनखालि जोङो सरकारनि जथाय सरकारनि जथुमायाव अर्थात UPPL पार्टिनि UPPL हान्जानि जोंहा गेदेमा रन्जित जितु बसुमतारी लोगोसे जोंनि नैबे सालबारि जिल्ला आफादनि जितु UPPL आफादनिफ्राय गेदेमाफोरनि जों हेफाजाबाव आरो सरकार गभर्नमेन्ट सार्कुल बिखयानिफ्राय नुजानो हानाय SDC बिथांजों लोगोसे कर्मफोरनि हेफाजाबाव जों जथाय रायजोफोरनि जथाय जथुमायाव जोङो रोखा रोखा जों रायजोनि गेजेराव जितु नैबे प्रथम नैबे हादाननिफ्राय अर्थात अन्थाइबारि हादाननिफ्राय जोङो न'खर हिसाबै 165 गिरि 165 अर्थात 165 न'खरखौ जों सिगां जोङो सरकारनि सिङाव जोङो जोंनि न'खरफ्रोमबो गांफा जोङो पाट्टा जानो हानाय मोननो हानाय अधिकार खालामनानै लानो हानाय जाहैदों बेखौ जोङो सरकार फालनिफ्राय जों अननायनि गेजेरजों जोंखौ रुजुरुमाय रायजो अरायबो जानो थाखाय जितु जोंनो प्रदान खालामबाय बे जोंनि रायजोनिफ्राय साबायखर हाजारसे बावनो दानि सिगाङाव बुंनानै बुंखादों आंबो जाहाथे दिनैनिफ्राय नैबेखौ मोननायनि उनावबो जिखिनि जों गामियारि हिसाबै जौगाथाय खामानि दङ बे खामानिखौ जोंनि नैबे जितु गसंना थानाय UPPL नि जितु सरकार बेनो पुनर फैबावनानै जोंनि मावफुंनो गोनां खामानिफोरखौ जाहाथे बिथांमोना मावफुंना होलाङो बेखौ कामना लाखिनानै दा जितुनिखि बर्तमान सरकार सोलिबाय दङ UPPL सरकारा जे BJPजों हक AJPजों हक लोगो नांनानै जितु सरकारखौ दानायनि गेजेरजों देक बा हयथ' संसार हयथ'
ओनसोलखौ जितु दैदेनलांदों खोब शान्ति होनना बुंनांगोन कुनु राजनैतिकनि समाव कार्यकालाव गोजोन गैयामोन बुलायनाय सुलायनाय जेरै मेरै संघर्ष जेरै मेरै माबा बे कारणे रायजोआ दला दलि जाना दंमोन खिन्थु दिनै जोङो रायजोफोर बयबो जों नुनो मोनबाय जोङो खावफा खावफा जाना थानाय रायजोआ दिनै एक जाफिननो हाबाय आरो BPF कंग्रेस AJPनि सिङाव थानाय जिखिनि रायजो दिनै बयबो लैहोर लैहोर जिखिनि प्रक्रिया जितु माने पहर खौसेनि जितु जायगा बेयाव जों लाजोबनाय नुनानै सन्तुष्ट गोजोनदों जाहाथे नैबे सरकारा अरायबो लं लिभ जानानै मावलांबाय थाथों बेखौ कामना खालामनानै नङा होमबा नाथाय बिथांमोना मावफुंना होआसै दा बिथांमोननि सायाव नोंथाङा मा बुंगोन एसे दा बेखौ आं बोराय मानसि हिसाबै जिहेतुके जों जेनेरेल मानसि हिसाबै इन जेनेरेल मानसि हिसाबै गासै पार्टिनि गेजेरावबो माने मिलाय मिलाय जों सापर्टार जाना मावबोदोंमोन नैबे जोंहा हाग्रामानि दिनाव 15 बोसोर जितु कार्यकाल एबा 17 बोसोर जितु कार्यकाल सोलिलांबाय बहायबो जोङो BSCनि दिननिफ्रायनो बे हाखौ जोङो जोंनि अधीनाव लाबोनो थाखाय बा मावनो थाखाय जोङो मावनायखौ नागाराखै आरो बिदिनो जों नैबे हाग्रामानि कार्यकालावबो जोङो माखासे दिन जों नाजानायनि गेजेरजों फेलर जादों बे फेलर जाना थानाय कार्यकालनिफ्राय जोंनि जितुनिखि हा बे हाखौ UPPL सरकारा फैनाय लोगो लोगो 3 बोसोरनि भितराव जि मावफुंनो हादों आरो मावफुंना होदों बेखौ गथै रायजोफोरानो होननांगोन जे जय नंगौ होनना बुंनांगोन नोङोना नंगौ गतिके बेखौ रावबो कुनु माबानो हाया जिहेतुके आं दं आं बे रायजो बे हा प्रथम बिगिनिं आं एस्टाब्लिश फाउन्डार माने कर्मी बे हिसाबै आं मिथिगौ दा फिसाफोरा बर्तमान जितुनिखि जोंनि निर्देश बाहायथ' जोंनि उपदेश बोसोन लानानै मावलांबाय दं मोनफा मोनफा मावफुंगासिनो दङ बे मावफुंनो हाथों आरोबाव दुनाय प्रमोद बर' जिन्दाबाद जिन्दाबाद प्रमोद बर' जिन्दाबाद रन्जित बसुमतारी जिन्दाबाद रन्जित बसुमतारी जिन्दाबाद UPPL जिन्दाबाद UPPL जिन्दाबाद